बे बदलपुर बर' गुदि फरायसालि बेखौ बेखेवनाय हाबाफारियाव दिनै बाहागो लानो फैबाय। दिनै बेहाय जोंनि हालामनि गासै दैदेनगिरिफ्रा बेयाव नुजाथिफैदों, लोगोसे रायजो राजाफोर बिथांमोना नुजाथिफैदों। दिनैहाय बदलपुर गुदि फरायसालिया दिनै खनथाम गायसननाय जादों। मा होनना बुंबा जोंनि जिथु ब्रह्मपुत्रनिफ्राय फैनाय जिथु लालि दैमा, बे लालि दैमाया जोंनि बे हालामखौहाय जोबोद खुरखानानै गाज्रि थासारि खालामदोंमोन। दिनै बदलपुर बायदि न'खरखौ जि ग्रोम ग्रेम जानानै थानाय जि न'खरफोर, बे न'खरफोरखौहाय दिनै खुरखानानै आलाय सिलाय खालामदों। दिनै थिग बिदिनो जोंनि बे फरायसालियाबो लालि दैमाजों खुरखानानै खननै खुरखा जानानै दिनैहाय खेबथाम फिन नैबे समावहाय बे बदलपुर आरो जि मैदपुर बेनि बे सिमानि बे खाथि बे दैमानिफ्राय जानगारावहाय गायसननाय जाबाय। आसा खालामो गासिबो दिनै बे फरायसालिखौ अनसायगोन रायजो राजाफ्रा। दिनैहाय बे फरायसालिनि जि हा, बे हाखौहाय दिनै गाहाय फोरोंगिरि सारानो दिनै होनाय जादों। खोब गोजोनथावना खोथा। दिनै आसाम सरकारखौबो जोङो धन्यबाद होनांगोन जे जोंनि खावलायनाय बायदियै बे फरायसालिखौ मोजाङै गायसननानै जि फान्ड हरबाय, बेनि थाखाय रोजा रोजा जों साबायखर बावनो सानो। बेनि गेजेरजोंनो लोगोसे जोंनि फरायसालिखौ जौगानाय बिथिङावहाय दिनै जोंहा फोरोंगिरि सासेल', थेवब्लाबो जि फोरोंनानै जे सारा जि खस्थ' खालामबाय, दिनै रिटायार जानो बैसोसिम दिनै सफैलायबाय। जायखिजाया बे समावहाय बिथांनि नाजानाया आरो मोजाङै मोजां जाबावगोन बेखौ जोङो आसा खालामबाय। लोगोसे बे हालामनि जि फरायसाफोर, बदलपुर गामि आरो जि जोंनि बर' हालामनि जि मानसिफोर दङ, बेयाव फोरोंनानै मोजाङै मोजां फरायसाफोर ओंखारगोन बेखौ जों हास्थायनाय थाबाय।